खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 17 जुन 2023 शनिबार खालि सानसेनि परादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां परादनि लादों मेष राशि गिबि हांखो अ ल दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन जेरावबो जाफुंसारगोन आरो देरहासारनो हागोन सुथुरखौ दिनै गोरलैयैनो फेजेननोबो हागोन बयजोंबो अनसायजागोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन देहाया मोजाङैनो थागोन सोरजोंबा बाख्नायजानो हागौ रांखावरियाव मोजां गोबां धोन आरजिनो हागोन बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन आयाबो बांनो हागौ सोरबा लोगोनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ मोनगोन बिसि फिसायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन गोसोनि बोलोआ बांनो हागौ समाजाव दिनै बयजोंबो मान होजागोन सेंग्रा सिख्लाफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन धोरोमारि बिथिङावबो दिनै गोसो दुंखांनो हागौ। वृष राशि गिबि हांखो इ उ ब दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन गोदान खामानियाव आखाइ होजेननो हागोन मोनफ्रोमबो बिथिङावनो जाफुंसारगोन गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ गोसोआ जोबोर खुसि जागोन गोसोनि साननायफ्रा जाफुंनो हागौ मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन समाजावबो मान मोनगोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन सोरजोंबा बाख्नायनानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन गोबां मोजां खाबुबो दिनै फैनो हागौ न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन जायखि खामानि मावानो मोनफ्रोमबो खामानियावनो दिनै जाफुंसारगोन लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोननो हागौ गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मिथुन राशि गिबि हांखो ख स दिनैनि साना जोबोर मोजां पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन मोनफ्रोमबो बिथिङावनो जाफुंसारगोन गियाननि आंखाल जानाय नङा गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंनो हागौ गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोआ बयजोंबो अनजानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन देहाया मोजाङैनो थागोन रांखावरियाव मोजां आयाबो बांनो हागौ बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन न'खराव अननानै फैगोन समाजाव मान मोननो हागोन गावनि गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन सोरबा लोगोनिफ्राय मोजां हेफाजाबबो मोननो हागौ गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन बहाबा हान्थिब्ला दिनै लामा सामायाव जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन सेंग्रा सिख्लाफ्रा मोजां खौरां मोननो हागौ गुबुनजों दिनै अनसायजागोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ह दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेलांनो हागौ गोसोनि साननायफ्रा देबर नांगोन गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ माबा नङा माबा मोनसे गोरोन्थि मावफ्लांनोबो हागौ गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो गोब्राब जागोन नेगेटिभ साननाय फैनोबो हागौ गोथों आरो गोग्गो साननो रोंनाय नङा गियाननि आंखाल जानो हागौ मावनो लानाय खामानिखौ मावनायाव माबा नङा माबा मोनसे गोरोन्थि जालांगोन रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसायाबो बांगोन बेफार फालांगियाव मोजां होनजायो न'खराव अननानै फैगोन समाजाव लोगो लेवा बांनोबो हागौ देहाया दिनै मोजाङैनो थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन सोरनिबा गाज्रि नोजोर थानोबो हागौ गुबुनजों दिनै मोजां सोमोन्दो लाखिनो गोब्राब जागोन नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनो हागौ। सिंह राशि गिबि हांखो म ट दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन सोरजोंबा बाख्नायजानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन मोनफ्रोमबो बिथिङावनो जाफुंसारनो हागौ सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोननोबो हागौ बहाबा हान्थिब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन रांखावरियाव जोबोर मोजां बेफार फालांगियावबो जोबोर मोजां आयाबो बांनो हागौ गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन न'खराव अननानै फैगोन समाजाव दिनै बयजोंबो मान होजागोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन गोबां मोजां खाबुबो मोननो हागौ
मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ कन्या राशि गिबि हांखो प ट दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेलांनो हागौ गोसोनि साननायफ्रा देबर नांगोन पजिटिभ साननो रोंनाय नङा गियाननि आंखाल जानोबो हागौ रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसायाबो बांगोन बेफार फालांगियाव मोजां देहाया दिनै बारा मोजां थायाबो जानो हागौ गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ गोसोनि साननायफ्रा देबर नांगोन सोरजोंबा रायखोमा जानोबो हागौ नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ लाइमोनफ्रा दिनै जेबो रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना जोबोर मोजां गोसोनि साननायफ्रा जाफुंनो हागौ गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन देहाया मोजाङै थागोन बहाबा हान्थियोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन रांखावरियाव जोबोर मोजां बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायजों दिनै मोजां सोमोन्दो थागोन समाजाव बयजोंबो मान होजागोन गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन लोगोफोरनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागौ गोदान थांखि लानो रोंगोन सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन सिगांनि बबेबा आद्रा खामानिया दिनै मावफुंजानो हागौ पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना जोबोर मोजां गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ गोबां मुंदांखा सुबुंजों लोगो मोनज्लायनोबो हागौ पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन मोनफ्रोमबो बिथिङावनो सांग्रां जानो रोंगोन बहाबा हान्थियोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन समाजाव लोगो लेवा बांगोन सोरबा गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोनज्लायनानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन गियाननि आंखाल जानाय नङा मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंगोन गोसोनि बोलोआबो बांगोन समाजाव दिनै बयजोंबो मान होजागोन न'खराव अननानै फैगोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो जोबोर मोजां गुबुनजों दिनै बाख्नाय जानो हागौ देहायाबो दिनै मोजाङैनो थागोन सिगांनि बबेबा जेंनाया दिनै सुस्रांजानो हागौ लाइमोनफ्रा दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन धनु राशि गिबि हांखो ढ फ भ दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेलांनो हागौ गोसोनि साननायफ्रा देबर नांगोन गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ मावनो लानाय खामानिखौ मावफुंनायाव माबा नङा माबा मोनसे गोरोन्थि जालांनोबो हागौ सोरबा लोगोनिफ्राय हेंथाबो फैनो हागौ गोसोनि साननायफ्रा दिनै देबर नांगोन रांखावरियाव बारा मोजां नङा नाङा फाङा खरसाया बांनो हागौ बेफार फालांगिबो दिनै बारा मोजां नङा होनजायो देहाया मोजाङै थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन सोरबा लोगोनिफ्राय हरखाबै गाज्रि खौरांबो मोननो हागौ न'खराव बिसि फिसायनि गेजेराव एना एनिबो फैनो हागौ सांग्रां जानाया गाहाम गोसोनि साननायफ्रा गोरोबलायाबो जानो हागौ लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन धोरोमारि बिथिङावबो दिनै गोसो दुंखांनो हागौ मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेलांगोन गोसोनि साननायफ्रा दिनै देबर नांनोबो हागौ गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसाया बांगोन बेफार फालांगियावबो मोजां होनजायो सोरजोंबा रायखोमा जानोबो हागौ गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो गोब्राब जागोन माबा नङा माबा मोनसे हेंथा फैनोबो हागौ मावनो लानाय खामानिखौ मावफुंनायाव गोब्राब जानो हागौ गोदान खामानियाव आखाइ होजेननो हानाय नङा न'खराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबबो मोननो हागौ सेंग्रा सिख्लाफ्रा नाथाय जोबोर आला खाला जानोबो हागौ आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ कुम्भ राशि गिबि हांखो ग स दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन बहानिफ्रायबा मोजां खौरां मोननोबो हागौ समाजाव दिनै बयजोंबो मान होजागोन गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै लोगो मोनज्लायनोबो हागौ रांखावरियाव जोबोर मोजां बहानिफ्रायबा गोबां धोन आरजिनोबो हागोन देहायाबो मोजाङै थागोन न'खराव दिनै अनलायनाय फैगोन
बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ दिनै मोननो हागौ बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोनगोन आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंनोबो हागौ। मीन राशि गिबि हांखो द स दिनैनि साना जोबोर मोजां गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा सिगांनि बयबो आद्रा खामानिखौबो दिनै मावफुंनो हागोन देहाया मोजाङै थागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां न'खराव अननानै फैगोन बिसि फिसायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ लाइमोनफ्रा दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो एसेनोसै गोजोन्थों।